दमासि गुसुलै लोगोफोर, सोर सोर मा खालामदों अखा हानाय बोथोराव? नै ब्लगखौनो बानायलायबाय आं एसे ओरैनो थास्लायस्लाय मा खालामबाय थानो होननानै नोंथांमोननो शेयार खालामनानै मोनसे भिडिअखौनो बानायलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। इउटुबाव नायोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायोब्ला फल' खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। साला लोखि सारा बोरमाया नै जोंहानि नारें माबाखौ जालांजोब्बाय गासिखौबो। दहाय जोङो न'आव गैथ'वामोन, दसे दखान थांदोंमोन, बेयावनो फैनानै मालाबानो जालांजोब्बाय। बैनि बोरमाया बेयावनो दङ। साला बोरै बोरै हाबखो, बेरा एथ' मोजां दुमखानायखौनो सेस जाखाला बियो। बैथिंथ' दालिम बिफांफोरा सेस जाजोबजाबाय। दाख्लै गल निमु फिथाइ थायनायानो दंमोन, नै जायासै आरो थाइसेखौ दाख्लै खाबाय आङो, बेखौ जायासै, बिलाइखौ जालांजोब्बाय। मानसिफोरा होनो आरोना बोरमा जाबाथाय थाब खिलिया आरो जाखांनो चान्स थाया होननानै, थांखांफिनानो आरोना। थांखांगोन ना थांखांलाथाय थांखांबाथाय बिराद लुकसान जासिगोन। एथ' सिगांनिफ्रायनो आं बायनानै दोनफैनानै अनसि अनसि न'आव दोनबाय दंमोन हजों, दम बासायनानै ओमफ्राय बेयाव फैनानै दाख्लैबो गायनानै सेस जायो। बिराद बोरैबा मोनबाय आं गोसोखौ। साफा दाख्लै गायनाय नैयावबो नै बेयाव गायदोंमोन नारेंखौ, बेखौ जाबाय, दालिमखौबो जाबाय। नै गैला दालिमखौथ' सेरागोन नुला नै। दाख्लै बिबार खोन्थालायनाया, ओमफ्राय बैथिंबो गैला नारेंखौ जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो आङो गोदोनि फटकफोरखौ दिन्थिनाय आरोना, गोदो माबायदिमोन आङो, सोलायबाय नामा एसेबाबोथ' सोलायखाबाय। आं गोदो सेंग्रायाव साफायनानै सुखांनानै दोननाय फटक बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनि। दासिबां 10 बोसोरसो जाबाय, 2017आव साफायनानै सुखांनानै एलबामाव दोन्दोंमोन आरोना, नोंथांमोननो देखायनि आङो। नै सासेया नायबाय दं, फार्स्टनिफ्राय नायनि ना दे नों बोला दै। नै नैबेयो आं आखिनाय, आखिलाबायनाय आरो गोदो। ओमफ्राय नै लोगोफोर आङो माबायाव थाहैबा, हायद्राबादाव थाहैबा साफायनायमोन आरोना लोगोफोर। नै फट'फोरा गैलालै, डिलिट जाजोब्बाय। मेम'रियावसो दंमोन, आवगाय मेम'रि बायदोंमोन, बे मेम'रियावसो दंमोन, ओमफ्राय गैला दायो। गांनै नामा इयो। ओमफ्राय नै लोगोजों आंजों थानाय, ओमफ्राय नै ओरैनो सिंगोल। बे माबायाव डिउटियाव थानाय समाव, माने खामानियाव थानाय समाव नै बेफोरबायदि आइडि होयोमोन, बेखौनो गोदोनायाव गाननानै दंमोन आं। ओमफ्राय नै इयो पार्कआव बेरायनो थांनायाव साफायनाय, ओमफ्राय नै बे डिउटियाव खामानियाव थानायाव साफायनाय आरो। ओमफ्राय नै इयो हलि गेलेनायाव साफायनाय नै लोगोफोर। नैबे गेजेरनिया आंमोन आरोना, ओमफ्राय नै इयो बांगालसोमोन दै बेयो, होमबा बिराद मोजांमोन आरो लोगो, जों ओमफ्राय देरसिनमोन बैसोआव। ओमफ्राय नैबे सासे हारसा, ओमफ्राय नै जों उन्दै उन्दैयाव साफायनाय, आंखौसो नुजाया आरो बेयाव, जों उन्दै उन्दैयाव साफायनाय। ओमफ्राय नै सासेया नै बे नै, ओमफ्राय दायो माबायदि जाखो नै, नै बेबो हलिनिनो, गासिबो हलिनि गोजा। ओमफ्राय नै बेबो माबायाव साफायनायमोन नै, नै नैयावथ' हिनजाव बायदिसो नुदोंमोन नै, इखौ ससमा गाननायखौ। नैबेनिया गैला, जिबाय। नै नैबेखौ आङो फार्स्ट टाइम आसामिस फिल्म नायहैदोंमोन आरो, हजों हायद्राबादाव थानायाव हलाव नायहैदोंमोन। जुबिननि फिल्ममोनलै बेयो, मा फिल्ममोन, फार्स्ट फिल्म ओंखारदोंमोन ना जुबिना, मोनसे मोजां फिल्ममोन, मिसन चाइना, मिसन चाइना फिल्मखौ नायनो थांबा नैबेखौ साफायनायमोन आरो। ओमफ्राय नै लाबबावसो बेथ', लाबसोआव जिरायना दंमोन आं। ओमफ्राय ओरैजाय नै ओरैनो टाइम पास खालामनायाव साफायनाय। ओमफ्राय नैबेबो बेरायनो थांनाय फट'खौनो बिराद बुरजा साफायदोंमोन आं नै, बिराद दङमोन आरो। नै माबा तेलुगु सिख्लाफोरनि उननिया जि नायनानै एदावबाय दंमोन आरो जोंखौ। नै बेफोरथ' गस्ला गांसेल' लांदोंमोन आङो बे समाव, बे गांसेजोंनो बिराद बुरजा साफायबाय। नै नै इदि माबा बार हाबनानै दंजोबो, सेस बार हाबजोब्बाय। ओमफ्राय नै इयो फेमिलि फट', आनैमोन नानिमोन, ओमफ्राय आबौ, नै नै बैनाय। ओमफ्राय गैथ'ला ओरैजाय। ओमफ्राय बेखौ बारनानै दङ नै जोंना एक्ट्रिसनि, बेबो साफायनानै हरदोंमोन न'आव थानायाव साफायना हरदोंमोन। ओमफ्राय आं सुखांना लाबोफादों आरो हजों 2 ना 3 ल' लायो गांसेयाव। ओमफ्राय जोंनि इयाव इसेबां गिदिर बानायबाथाय 20 थाखा 30 थाखा गाहाम लायो। ओंखायनो माने हजों बानायना लाबोदोंमोन आरो। बेना गैया बेसेबांल' गैला। दाना लोगोफोर आं नोंथांमोननो शेयार खालामबाय, आं देखायबाय नोंथांमोननोबो आं गोदो माबायदिमोन आरोना। दा नै एकदम दागो दागो जाजोब्बाय, सेस गैला, बोरायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर आरोबाव नैबेखौ डायरिखौ खोन्थानो बावदों आरोना। नैबे आंनि डायरिमोन, बिराद बुरजा लिरनाय बायदिसिना काहिनि, बिराद लिरदोंमोन आरो आं। माबायदि सोर हरनाय बख'नो नागिर सोर गाननो होनाय फाइल गानदों नै लोगोफोर, लाजिना खारलांलायबाय। मोनालायबाय नै, मा ओंख्रि जागोन जालायोना सोरबा सोरबा, जोंहाबो बेफोरबायदिनो जायो मालाबा मालाबा। नाथाय दिनै जोंना ओंख्रियानो ओंख्रि आरोना, नोंथांमोननि देखायनि आंनि ओंख्रि। जोंना ओंख्रिया नै फार्स्ट दहाय साननिमोन आरोना, बेखौबो देखायनोसै एसे दंबावो। बेयो अनलाजों नाथुरमोन आरोना, ओमफ्राय फुल आलु हाखावना होदोंमोन दरनैसो। ओमफ्राय नैबे जाहैबाय ना कमल काप नै। ओमफ्राय आरोबाव नैबे जाहैबाय सबायजों दाउजों आरोना। नै दाउआ बरिया जानोसै दिनै। नै लोगोफोर जोंहा ना खर' एवनाय जादों, ओरैजाय नै मोदोमखौ एवबाय दं। ओमफ्राय नै जुमाय गिसि एसे लोंदों, न'आवनो दंमोन एसे। ना खर'आ नै दम अराव जिरनानै गरम गरम होबाय दं सानैजोंनो। जाना सानफ्रामबो जाखायो आरोना जोङो, दिनैल' नङा जाबाय थाखायो जानाया। ओमफ्राय खोन्थानो लाजियो होननानै खोन्थाया आरो। बरिया लाजिलायदों लोंनायखौ लोंनाय खोन्थायाबा। निजिनि फेमिलिसो दा। नै लोगोफोर जोंहानाव ICDS नि साथ्र फैदों आरोना, हरनि 8थायाव। नै ICDS नि बेल गानलायबावनायसो, सोर फाग्लाया गानहोखोथाय। नै जोंहानाव फैदों दिनै। ओइ जाम्बि जोंहा जाखांबाय, ओंखाम एसे होनानै थिनहरनांसिगोन दा। लेंग्रि बेसेरा साइकेल एवथा थालाय साइकेल लायनो माबा इयो ट्रेक्टरजों सोर होख्रेमना गालांखोथाय बेसेरा। नैबे आथिं थोंसेयानो लेंग्रि जानानै दङ नै, आयै नै हारायासो ओंखारनानै दङ। सोर होख्रेमना गालांखोथाय। नै आंखौ नुबाथाय लामाफ्रावबाबो एकदम खुलुमथाबलाबायथारो। ओंखाम एसे होनांसिगोन र' दै बेटे र'। ओरैबायदि बुजियो आरोना लोगोफोर, नेबाय दङ आं ओंखाम लायनो होनना थांबाय नालाय आङो। फै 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 र' बेस्रा र' जाफैना जा जा दे जा। जोंनि दहाय ना सु जाखोन्दा दंमोन लोगोफोर, बेखौनो ओंखामजों लगायना फैबाय आं। सोर गानहोखोथाय बे बेलखौनो सोंबाय थायो आं, सोर गानहोखोथाय खोन्थानो रोङा रावबो। नै बेथ' ICDS आव मोननाय नैबे बेलसो बियो, जेबो नङा बार' सोरबा गारखोन्दाखौ गानहोनायाबो अरजाया। नै सोरनिबा गोजाम जानानै गारनायखौ गानहोनायाबो लुकसान जायाखै बार', बेनो सोरबा न'आव फिनाय बायदि जानानै दं आरो दा। मालाबा जोंनाव थायो, ओमफ्राय हारसिंनो खारलांफिनो, लिंबाबो फैयाब्ला माथो खालामनो आरोना। जा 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 बेटि जा, उखैबायना दंमोन खोमा सिबाय। नै जाखांबाय बिसोरा। सैमाफ्रा बोर होयोनो आरोना लोगोफोर, गारलाय जालाय मोनजाथों, नोंसिनि गारनायखौ जों मोनजाथों होननानै। ओमफ्राय मावजिया बोर होयोनो, नोंसोर थाब थाब बोरायनानै खाना खानि जा, नोंसोरनि खौ जों खावनानै जागोन होननानै बुङोनो आरोना मावजिफ्रा। सैमाया बोर होयोनो आरो नोंसोरनियाव एभेलेबोल जाथों गारलाय जालाय, नोंसोरनि गारनायखौ जों मोनजाथों होननानै बोर होयोनो आरो। फै लेंग्रे फै, इयाव उन्दुनोसै फै, फैदो फै लेंग्रे फै। नै बुजिबावलायसैलै, नैयाव उन्दुदे, दिनै बेयावनो थादो। मानोथो बेलेगाव थाङो नोंलाय? बेयावनो उन्दुनो हाया? फै नैबे गारि खाथियावनो उन्दुफै, फै। नै लेंग्रि बेयाव उन्दु, नै बेयाव उन्दु जाम्बि, दलद था। बुजिबावलायथारो। जानानै सुवासो नांबाय नामा बेनावलाय? दे उन्दुदो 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 उन्दुदो, खुलुमबाय थानांलालै। फै नैयाव उन्दु, दलथा दलथा दलथा। बोरै जाखो? दे उन्दुदो उन्दुदो दे, बुजिबावलायथारो।